खुलुमबाय आब' सुजुमा दैमारिनि नोंसोर मेहेरगोनां मेथाइ रोजाबनो थाखाय आखायाव लादों। नोंखौ आं मोजां मोनो आं नोंखौ गोसो थोयो नों नङाबोला बे उजियाव नोंजों नङाबोला बे संसाराव थांनानै थानाय नङा दैयाव बारसोमनानै देवलेंला गायनानै थैथारगोन आं थांनानै थानाय नङा दैयाव बारसोमनानै देवलेंला गायनानै थैथारगोन आं नोंखौ आं मोजां मोनो थायो मानो नों गोमजोर गोमजोर एखुथा नोंनि मानो आंनि गोसोआबो बायफ्लेलाङो रजे नोंखौ बिदि नुबोला थायो मानो नों गोमजोर गोमजोर एखुथा नोंनि मानो आंनि गोसोआबो बायफ्लेलाङो रजे नोंखौ बिदि नुबोला फै रजे नों आंनि बिखायाव जुगामि नोंखौ बजबनो लागोन फै रजे नों आंनि बिखायाव जुगामि नोंखौ बजबनो लागोन नोंखौ आं मोजां मोनो दुखु नोंनि खावसे राननो आंनो जुगामि रुजुननो नाजागोन आं दुखु नोंनि खावसे